खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरखानाय थाबावबाय। दानिया लोगोफोर, नोंथांमोना बा जाय महिला आइजोफोरा दिनैसिम बे 2026 मायथाइयाव मा स्किमनि फैसा मोनखो आरो मा स्किमनि फैसा मोनबावनांगौ दं लोगोफोर, बेखौ नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआव थाङालासिनो बा बेंकआव थाङालासिनो नोंथांमोना बोरै गाव गावनि मबाइल फननि जोहै नोंथांमोना बेनि बेलेन्सखौ चेक खालामनो हायो, आं बेखौ नोंथांमोननो दिनै दिन्थिलांगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोननो आं नैबे PFMSनि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै दिन्थिबाय आरो लोगोफोर। दानिया बेनि अफिसियेल वेबसाइटआ बेवहाय अपेन जाबाय आरो लोगोफोर। दानिया बेबायदि अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेसआ श' जासिगोन। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय बेंक लिरनाय दंना, बे बेंक लिरनायाव नोंथांमोना नैबेखिजा लांदां बक्सआव नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांनि बेंकनि नामखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानांगोन आरो लोगोफोर। नोंथांनि बेंकआ मायाव दं, SBI बा SBI, इउनाइटेड बा इउनाइटेड, इउक' बा इउक', इउनियन बा इउनियन नोंथांमोना, बा ग्रामीण भिकास बा ग्रामीण भिकास नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। दानिया बेनि उनाव नोंथांमोना नोंथांनि जि एकाउन्ट नाम्बार, बे इन्टार एकाउन्ट नाम्बार, बेवहाय नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ लिरनानै लादो आरो बेनि उनाव आरो नेक्स्ट कनसेप्टआव नोंथांमोना नोंथांनि जि एकाउन्ट नाम्बार, बे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय खनसे आरो फिलआप खालामना लाबावनांगोन दै, खननै फिलआप खालामना लानो नांगोन। थारमाने बेवहाय जाबाय इन्टार कनफार्म एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि एकाउन्टआ नंमारगोन ना नंमारा होननानै खनसे नायफिननो थाखाय बेवहाय खनसे बिबावदों आरो एकाउन्ट नाम्बारखौ लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय केपचार कड नुदोंना लोगोफोर, नोंथांमोना बे केपचार कडखौ बेवहाय जि लिरनाय दं लोगोफोर, बेखौ नैबे बक्सआव, नैबे गाहायनि बक्सआव नोंथांमोना इन्टार खालामनानै होनो नांगोन दे लोगोफोर। इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नैबेवहाय लिरनाय दंना, सेन्ड OTP अन SMS, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि जि बेंकजों नोंथाङा, जि बेंकआव नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ होदों, बै एकाउन्ट नाम्बाराव नोंथांनि OTPआ थांगोन दे लोगोफोर। OTPआ थांखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय OTPखौ एन्टार खालामनानै होनांगोन लोगोफोर। एन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बेवहाय फारि फारि नुजागोन लोगोफोर। आं बेवहाय रावनिबो एकाउन्ट नाम्बार गैयैखाय दिनै बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनो हाखायाखै दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखाबाय। नोंथांमोना जुदि एकाउन्ट नाम्बार दङ आरो लोगोसे मबाइल नाम्बाराबो एकाउन्टजों रेजिस्टार दङब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय नैबे 2026 मायथाइयाव नोंथाङा बेसेबां माबे स्किमनि फैसाखौ नोंथाङा मोननो हाखो आरो लोगोसे नोंथांमोनहा बेवहाय माबे स्किमनि फैसाया दासान्दि हाबनानै दङ, बेखौ बेवहाय फारि फारि दिन्थिगोन। जेरै LPG गेसनि नोंथांमोनहा LPG गेसनि जेरै 250 थाखा रां आरो लोगोसे नोंथांमोननि टयलेटनि जि SBMनि जि सुइस भारत मिसननि फार्स्ट किस्तिनि फैसा, बेखौबो गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरदोंमोन, मानो दाबो हाबाखै आदा, माब्ला हाबगोन, बेबायदि गोबां सोंहरदोंमोन। नोंथांमोना बेवहाय नैबे PFMSआव चेक खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। नोंथांमोननि टयलेटनि फार्स्ट किस्तिनि फैसा बेयो हाबमारगोन ना हाबमाराखै, आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बोराय बुरैनि जि पेन्सननि जि फैसा, बे फैसाखौबो नोंथांमोना हाबगोन ना हाबाखै बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना जब कार्डनि जि बोसोरसेयाव नोंथांमोना बेसेबां जब कार्डनि फैसा मोननो दङ, बेनि फैसाया हाबगोन ना हाबाखै, बेफोरखौ बेवहाय नोंथांमोना फारि फारि चेक खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय गाव गावनि बेंकआव थाङाल'सिनोब्लाबो नोंथांमोना नोंथांमोननि बे मबाइल फननि गेजेरजों, एन्ड्रइड मबाइल फननि गेजेरजों नोंथांमोना बेनि बेलेन्सखौ चेक खालामनानै लानो हायो दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जुदि नोंथांमोनाबो गोसो दङब्ला बेनि बेलेन्सखौ चेक खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना आं जेरै दिन्थिदों भिडिअ'आव, बेबायदिनो नोंथांमोना लिंकआव थांनानै बेवहाय नायहैनो हागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। गोजोन्थों। दिनै भिडिअ' एसेनोसै लोगोफोर। बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ' आं नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन। गोजोन्थों। थेंक इउ। बाय बाय।